दावबायारियाथ' आङो मैयाबोमोन आरो दिनैबो दावबायारि। बास मैया आंगोफोरखौ नागिरनानै दावबायदोंमोन। दिनै आं गावखौनो नागिरनानै दावबायदों। बुहुमनि बे भिराव दिनै आं हारसिं थानो मोजां मोनो। सोरबा सोङोब्ला खौरां आंनि गासैबो मोजाङैनो दं होननानै बुङो आङो। बै जे मिनिनाय दङ आंनि गुस्थियाव, बियो आंनि हुदासो, नाथाय सैथो नङा। नों बुजियाखैनो माब्लाबाबो, ना बुजिनो नाजादों माब्लाबा। आं नोंनिफ्राय मा लुबैदोंमोन नोंनि अनगा? माब्लाबा मेगनाव मोदै, गोसोआव दुखु थानानैब्लाबो बुंनांगौ जायो, I'm fine।